महोत्सव गिबि खेबनि थाखाय दिनै गोदान दिल्लीयाव जाफैदों जोबोद हिस्टरिक मैया नोंथांमोना नुबाय जोंनि भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथाङा मोनाबिलिनि 6:30 समाव फैनानै बडलेण्ड महोत्सवआव बाहागो लाफैदोंमोन। बिथाङा जोंनि बर' राव थुनलाइ जारिमिन सिनायथि थामोनथा आरो जोंनि हारिनि सोदोमस्रि गासैखौबो जेरैबायदि बाख्नायलांबाय मोनफ्रोमबो बर'फोरनि जे सुक्ति जाबोदोंमोन बे सुक्तिफोरनि मोनफ्रोमखौबो आखरे आखरे पालन खालामजोबनो जे मोनसे बिथाङा रादाय होलांबाय। बर' हारिनि गावखौबो सासे होननानै बुंलांबाय आरो बर' हारिनि जेसेबांखि जेंना जेंना दं बेखौ फोजोबस्रांनायाव गावनो दायित्व लागोन होननानै बिथाङा जे मैया रादाय होलांबाय। बियो बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनानै थाजासिगोन आरो इयुनाव जोंनि बर'फोरनि गोजों इयुना जे जागायबाय बेखौनो मैया जोंनि भारतनि जे गाहाय मन्त्रि मानगोनां प्रधानमन्त्रि बिथाङा बेखौहाय मैया बेखेवनानै होलांबाय। दिनै दिल्ली दरबाराव जोंनि हादोरनि जे राजथावनि गोदान दिल्ली बे गोदान दिल्लीयाव जोंनि हारिमुवारि जे मोनसे हान्जा सुरनाय बेजों जागायनो थांगासिनो दं। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव मोनसे बाथ्रा। दिनै देश बिदेशनिफ्राय फैनाय मानसिफ्रा नैबे हान्जा सुरनायखौ नुलांगोन। गाबोनहाय खौरां बिजोङाव बा दाहायनो खौरां बिजोङाव बयबो बेखौ नुगोन। बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव मोनसे हाबाफारि आरो बियो जोबोद जाफुंसार मोनसे हाबाफारि। दिनै जोंनि बडलेण्ड ओनसोलल' नङा नेपालनिफ्राय फैनानै जोंनि त्रिपुरानिफ्राय फैनानै बेंगलनिफ्राय फैनानै गोबां जायगानिफ्राय दार्जिलिंनिफ्राय फैनानै गासैबो बर' माहारिनि फिसाफोरा बर' फिसाफोरल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो बेयाव बाहागो लाफैनानै जेरैबायदि रंजा बाजा जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों। जोंनि हारिनि गोजों इयुना जे जागायबाय जोंनि गाहाय मन्थ्रिया जे मैया बुंलांबाय बियो थारैनो मोगथां महर लाबाय होननानै आं सानो।